देरहानायाव रंजायो जेननायखौबो जोङो दुखुब्लाबो बेखौ जों आजावनो रोंनांगोन आरो बेनो जाहैबाय रायजोफोर आरो खनसेबाव गर्जन मोसाहारि सारा नङा होमबा रायजोफोर ससियेल मिडियायाव दाखालि जानानै थांनाय एमएलए इलेक्सनाव नङा होमबा गावसिनि इउपिपिएल दोलोआ जेननायनि माखासे जाहोनफोरखौ बिथाङा फोरमायना होनो नागिरदों रायजोफोर जाय जाय सारखौ मोजां मोनो बिथांमोना मोनसे फिसा साबस्क्राइब खालामना हरदो आरो जाय जाय भिडिअखौ नुखांबाय कमेन्ट हरदो रायजोफ्रा आरो गोदानब्ला साबस्क्राइब खालामदो आरो जाय बिथांमोना शेयार खालामदो रायजोफोर मोजां मोनोब्ला भिडिअखौ नायलांजोबदो रायजोफोर भिडिअखौ नायलांदो बिथां सारा मा खोथा बुंलांखो आरो नोंसोर मा सानो बिथां सारनि खोथा बुंनायफोरखौ भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय। फेसबुक इउटिउबनि नायगिरिफोरनिसिम खुलुमनायखौ जासिगोन बयखौबो खुलुमबाय। नंगौ इउपिपिएल हान्जानि थाखाय इउपिपिएल पार्टिनि इउनाइटेड पिपल पार्टि लिबारेल दोलोनि दैदेनगिरि गोजौनि दैदेनगिरि गाहायनि दैदेनगिरि आरो सापर्टारफोरनि थाखाय बेयो मोनसे गोब्राब बोथोर। सानाखैमोन इउपिपिएल दोलोआ सानाखैमोन इउपिपिएल पार्टिया 5 बोसोर खुंथायनि उनावनो जे बिदाय लानांगोन बिटिआर खुंथायनिफ्राय दा बावहाय साननाय हनायाव बांसिन गोब्राब जादों। मोनसे बाथ्राया बेबो आसा आरो भरसा एसेबां गैयामोनब्लाबो मेजरिटि देरहायाखैमोन बै समाव थेवब्लाबो 12थायावनो इउपिपिएलआ बिजेपिनि अननायाव गभर्नमेन्टखौ दानो हादों। थामहिनबा 5 बोसोर प्रमद बर' सारनि दैदेननायाव बिटिआर सरकारखौ बिथांमोना सालायदों। जेननाय आरो देरहानायाव नैबे जिनिसखौ जोङो बुजिनांगौ आरो 1 नाम्बार खोथाखौ आं बुंनो सानदों। जों जेब्ला देरहायो अब्ला जों रंजायो नङा होमबा? जों जेब्ला देरहायो अब्ला जों खुसि जायो गोजोननाय फैयो आरो बेबायदिनो 5 बोसोर बोसोरसे नङा बोसोरनै नङा बोसोरथाम नङा बोसोरब्रै नङा बोसोरबा खुंथायखौ खुंनोबो मोनदों। दा बाथ्राया जाहैबाय इलेक्सन बिसायख'थिया जेननाय आरो देरहानाय मोननैबो थायो। जेरै जों बल गेलेयोब्ला मालाबा देरहायो आरो मालाबा जेनो सब समाय जेनो बेबो नङा। एखमबा स्ट्राइट फरवार्ड जोङो खननै खनथाम गाहाम जेनो खिन्थु फिर देरहाहैफिनो आरो जेब्ला प्लेयारफोरखौ एसे सोलाय सोल' खालामो। जोङो मिथियो थांनाय बल मेचआवहाय मानो जेना होनब्ला दा नायगिरिफ्रानो जे नोंसिना डिफेन्डारानो जाथ्रा बेगदारानो जाया एखमबा नोंसिना मिड प्लेयार गेजेरनि फुटबल बल रानना हरग्रायानो मोजां रानना हरनो हाया आरो एखमबा कमप्लेनार जानोसै नोंसिना स्करार गल जोसनग्राया बारा थिग नङा हायार लानांगोन। दा जेब्ला बेफोर गासैखौ मिथिनानै बे फुटबल टिमा जोङो बे बारावहाय जोसनग्राखौबो मोजांखौ लाबाय आरो बेगदारखौ मोजांखौ लाबाय आरो मिड प्लेयार गेजेराव गेलेग्रा बल राननानै होग्राखौ जों एखेबारे सुपारखौ मोनबाय। बे बाराव जों देरहाखादों ओमफ्राय बेबायदिनो मेच गोदान लालायबाय बहाबा एकबारैनो ग'थामाव देरहाबाय। दा बे जेननायबो देरहानाय मोननैबो रिलेटिभ। दा बेखायनो पलिटिकेल पार्टि हान्जाब्लाबो जोङो बेखौ लानांगोन देरहानायखौ जों गोग्गानो रोङोब्ला देरहानायखौ जों रंजानो रोङोब्ला थामहिनबा देरहानायाव जोङो रंजानो रोङोब्ला जेननायखौबो आजावनानै लानो रोंनांगोन आरो बाथ्राया बेसो। जेसेबां जोङो देरहानायाव रंजायो जेननायखौबो जोङो दुखुब्लाबो बेखौ जों आजावनो रोंनांगोन आरो बेनो जाहैबाय बादायलायनायनि मोनसे नियम। बादायलायनायनि मोनसे नियम। दा बेखाय आं बुंनो सानदों जोंनि इउपिपिएल दोलोआ आंबो खोनादों गोबां एखे बागा नेथा दैदेनगिरिफ्रा बिजेपिजों रायलायबाय थानायखौ खोनादों। सोरबा सोरबा सिरि कंग्रेसजों रायलायहैखुमाबाय आरो गोबां खायसेया गोदान पार्टिनिबो लाहार फाहार खालामदों। दा आं बेखौल' होनो सानदों नोंथांमोनहा घाबरायनो नाङा। बिपिएफआ 5 बोसोर खुंथायनि उनाव बिजेपिजों एलायन्सथ' बिजेपिनि स्टाइल बिजेपिनि खुंथायनि नियमफ्रा जोंनि आनसलिक दोलोनि बायदि जाया। बिथांमोनहा जाहैबाय नेशनेल पार्टि नेशनेल इन्टारेस्टआव आरो गावसिनि इन्टारेस्टआव बिथांमोनहा बिपिएफखौ ड्राइभ खालामगोन जे ओरै खालाम ओरै खालाम ओरै खालाम। दा बावहाय बिथांमोना मा जागोन गोबां रोखोमनि रायजोफोर लुबैयै खामानिफोरखौ मावनो गोनां जागोन। बेखौनो जोङो मा होनो एन्टि इनकामबेन्सिया बारा जागोन बे 5 बोसोराव आरो बेनि उनाव जोङो बिजेपि आरो बिपिएफनि बे दुरबलताखौ जोङो नायनानै गावनि पार्टिखौहाय बेगदारफ्रा थिग जायाखैब्ला जोसनग्राफ्रा थिग जायाखैब्ला मिड प्लेयारफ्रा थिग जायाखैबा गलकिपारा बारा मोजां नङाब्ला जों बेफोरखौ एसे नायै सोदिं खालामनानै जोङो पार्टिखौ गोरा खालामोबा फैगौ बिटिनि बिसायख'थियाव जोङो देरहागोन। आरोबाव एमपि 2029आवबो गोबां चान्सेस दङ। जोंहा दासिमाव 3 एमपि दङ आरो बे 3 एमपिया जुदि बिजेपिया जोंखौ जोगारखाबायब्ला
बिजेपिया जोंखौ बिराद गिदिर अपमान खालामखाबायब्ला 15थायाव मोनसेबो देरहाहोआखिसै 15थायाव 15था बिथांमोनहा EVM हेकिं खालामनानै देरहाबाय थामहिनबा जोंखौ फेजेनबाय दा बेखौ नुसेयाव जोङो जोंनि UPPLनि 3 MPया जों बिजेपिजों थानो दरखार गैया जोङो इन्डिया एलायन्स महागठबन्धनजों जोङो ज' जायोब्ला फैबाय थानाय जे साउथ इन्डियानि पलिटिकेलनि मोनसे दोहौ जादों जोंहा तामिलनाडुआव जसेफ बिजय तालापात्तिया देरहानाया बिराद गिदिर अल इन्डिया इभेन इन्टारनेसनेलि मोनसे रोखोमनि मेसेज थांदों जे बिजयआ गावनि माखासे पलिटिकेल नीति गावनि माखासे सैथोबादि नीति आदर्शजों बिथाङा जि खालामनो हादों दा सारा इन्डियानि जायफ्रा बिजेपि नङा बयबो बरायदों आरो बयबो बिथांजों लोगोआव दङ आरो फारसेथिं केरेलायावबो देग्लाय CPM-खौ फेजेननानै कंग्रेसआ गभर्नमेन्ट दादों आरो बेनिफ्राय जोंहा कर्नाटकआवबो जोंनि गभर्नमेन्ट दङ तेलेंगानायावबो जोंनि गभर्नमेन्ट दङ दा बे साउथ इन्डियानि जिबायदि जसेफ बिजयनि नेतृत्वआव जि दोहौआ फैबाय थादों बे दोहौखौ नायोब्ला जोङो 2029आव हयथ' MP इलेक्सनाव एबार बिजेपिया जेननो हागौ दा बेखायनो जों एसेबो घाबरायनाङा पार्टिखौ थिग खालाम दा गायनाय फुनायनि बोथोर जोङो बांद्राय रेडि खालाम सानफ्रोमबो पलिटिक्सनि खोथाखौ दाबुं जोंनि पार्टिफोरनि गेजेराव बिदा फंबाय सोरबा हाबा जानाय सोरबा सावरि बादालि बेबायदियाव जब्रा जन्थ्र थाइसे थाइनै खांलायनानै जोङो मदद होनांगोन आरो बेबायदिनो पार्टिखौ जों गोब्राब बोथोराव बासायनानै लाखिनांगोन अब्लानो UPPLआ रायजो राजानि अनसायनायखौ मोनफिनगोन आं सानो